आं श्री शुक्लाचरण नवातिया पवित्र कराकबाई मताइनि मंगै समाय तांगै सावो आइन रगै खाजाक भारतनि संविधाननि पवित्र कराक ताय माने मंग मथांगानै आं भारतनि सार्वभौमत्व ते अखंडता मथांगानो आं त्रिपुरा राज्यनि मंत्री हिसाबै आंनि सामं पवित्र खबै ताय खासुकनि खातंगै तांगानो ताय भारतनि संविधान रगै किरिमं कयमं हामजाकमं एबा नाइस्लेमं कागजाक तंगै जत बेरेमनि बरक बाय सय तंमं तंगानो आं श्री शुक्लाचरण नवातिया मताइनि मंगै पवित्र कराकबाई समाय तांगो त्रिपुरा राज्यनि मंत्री हिसाबै आंनि थानि जे विषय विवेचनानि बागै तिसाजागानो एबा आंनि सिरिजागानो एबा मंत्रिनि तांजागानै सामं करै फुलां एबा कतन कोनो बरक एबा बरक रकनि साया एबा सप्लायानो जतना हामबाय खुलुमका जय हिंद भारत माता की जय।